हाबाब आंनि फिसालाया किडनेप जानानै दङ आं मिथिथारामोनहाय आयै आंनि फिसालाय बेखौ आंहा एसेबो मिथियामोन नों बेफोरबायदि जानानै दं होननानै आबा नाथाय नों जेबो सिन्था जानाङा आबा नोंनि नोमाया नोंखौ लानानै थांखागोन जेरैखि जाया दिनै आंथ' सिङावसो एसे नायनो लुगैबायहाय माबोरै थांनांगौ जाखोबा आंनि फिसालानि खोथा दङ आं गिनो हाया बेबायदि नाङा गिनानै थाबा जानाय नङा साहस खालामनानैबाबो माबा मोनसे खालामनानै थांनो बेबस्था लानांगोन आङो जे जायो जाथोंसैहाय जायखिया थांनानै नायसै आङो मानसिफोरबा बारा गैबाय बाया खोमाहाय सोरलै नोङो आरो बेवहायलाय मा खालामदों नोंलाय आङो आदै आंहा मासे मोसौ फिसा गोमादोंहाय नागिरबाबो मोनासै आङो बहा थांखोबा नुबाय बायदों नामा आदैया जोंहानि मोसौ मासे फिसाखौ नुवाखैथ' आङो मोसौ फिसाथ' फैयाखै बिथिंजाय बेखौनो नागिरबायगासिनो आङो आदै बै गामि खाथिनिनो आङो बिथिंजायथ' मोसौखौनो नुवाखैलै आङो दस्राथिंजाय नागिरबा मोनगोनदां जुरि बिहामजोआलाय फनबो हरासै माथो दाबो आं मा खालामबावनांगौ बिमायालाय बेवहाय माबोरै फैखो दे अब्ला आदै एसे दस्राथिंजाय नायनोसै आङो दे जागोन दे मादै आरो सोरजों रायलायबाय थादों बिलाय आसलथे माथो मिनि रायलायबावदोंसो ओमफ्राय बेवहायलाय माथो खालामामोन आदै लोगोफोरजों एसे ओरैनो दसे जिरायफैयो बेवहाय दे मोजाङानो बिदिबा मानसियानोथ' माबोरैथो सफैखो बेयावलाय ना आं गैयाबा बिदिनो बायहेरायाव फैखोमायो नामालै बेलाय आरो बे रायलायनाय सेंग्रायालाय सोरथो जाखो ना हारसा ना बर' जाखो बाराखौबा खाथियाव थांनानै सोंहैनोसै नामालै आङो दे होमबा आदै थाथ'दो आंबो थांनोसै दे जागोन मादै सोर सेंग्राखौ लोगो हमफैदों बियो एसे खबर लानि आं खाथियाव थांना सोंनो थानसैलै आङो साला आं गैयिखौसो सान्स लादों नामालै बेलाय बिसोरनो जाथारनांगौ आंनि हाबाखौ लाबोनाया दाना सिङावथ' माबोरै हाबगोन आङो बेबा साबेसे दङ बिमा बेवहायलाय माबोरै फैखो नोंलाय बिफा नोङो हाबाब माबोरै सफैखो नों बेयाव नङा बिफा बेवहाय आंल' गैया मा बुंनो सानदों होनबालाय नै बिफा आंजों थुनाय बैथिं खिन्थानि आङो र' हामब्रेनिखौलाय सोरथो फैनोसै बेवहाय आरो जि गन्डगल जानानै दं मिथिया नामा नोङो जानला मानलानो ओंहाय बिफा र' दा बुजायगोन ना आङो थुनाय बैथिंजाय आफा माथो लाखुमानांगौ देनाय बे बाथ्राखौ लाखोमानोथ' सानाखैमोन आबा नाथाय जोङो एसे सिरि आन्दो खामानिखौ मावदोंमोन नालाय बेथ' बे उनफोरावबो रायलायजागोन बे लाखुमायि दा बेखौ साननांगौ जे जोंहा आबा बुरसाखौ माबोरै लांबावगोन बिसिनिफ्राय ओंहाय जोंबो जयैनो माबा मोनसे राहा लानांसिगोन जयै लोगो नांनानै बिसोर गुन्दैयालाय मा खालामनो हानोसै जों ज' जाबालाय नाथायबा बिसिनाव हाथियार दंना एसे साबधानबो जानांगोन जोङो बेथ' बे आफा ओमफ्राय दाथ' बिसोर साथामबो दंहैजोबो जुरि आइ इमि आइ आबा बुरसाबो अब्लालाय जुरि आइ दंहैबालाय जेबो नंला दे बाब जामायजो माथो होननो सानखो जामायजो जेबो सिन्थानि खोथायानो गैला अब्ला आबासोरां नों पुलिसखौल' सिरि लाना फैदो बाखि गासैबो जों बेवहाय माबा मोनसे जागोन बियो नाथाय अब्लाबोथ' ना बिसोर जाहैबाय हिनजाव मानसि माथो मा खालामनो हानो नाथाय जुरि आइयाबो खम नङा हलेबा जुरि आइया माबा मोनसे खालामनो होनदोंबालाय माबा मोनसे खालामगोनानो बियो डुप्लिकेट हिनजाव मा सानदों नोंलाय गावखौनो गाव आंनि फिसायखौ नों लानानै थांगोन आंनि फिसाय नालाय आं लांखागोनथ' नोंहालाय माथो नांजाखो जानो हागौ नोंसोर डुप्लिकेट खोमा बोरो मानसिखौनो थाव सोबानि आं खेबसे दे सोबानाय नायनि आङो आदु आम सरि आदा आम सरि नुबाय नोंना निसानायाबो नांखाया आंनाव नाय एबार आंनि निसानाखौ सरि आदा सरि बोरो एबारथ' माबोरै गबाव बियो मा सोलिगासिनोलै बियो दा नङाबा गावख्रुबलाजोबगोन बास मा रायलायगासिनो नोंसोरलाय माथो जेबो खोनायाबो मालै बबा जाबाय नामा मा साइलेन्ट मा नांलायगासिनो नोंसोरलाय आदा जोंथ' माथो रायलायगासिनो
रायलायगासिनोखा मा होनदों? ओं जोंथ' रायलायगासिनोखा माथो मा होनदों? जेबो खोनायासै आङो मा होनदों? माथो नायबाय थाखो इनि खारदो माबोरै खारदो मा होनदों? ओइ माथो मानसियालाय बेंगासो जाखो ना माखोब्रा माथो खोनाया जाखो ए मालै एबार फैलाय आंनि खाथियाव सोरबा मोनबेसे गुलि दङ थग दालुंगा साला अबे नोंसोर आंखौ गिहोनो हा इनि बरसाखौ लानानै थांमा बे जाम्बि जाम्बियालाय मारै बिदि जाखोलै? नाथाय जेरै बरसा नों मोजाङैथ' दङ ना बेसेबा गिदोंमोन आं मिथिगौ ना नोङो दाथ' नोंनि सेराव दंना एबारनिफ्राय नोंनि गोजान थांखाला ना आंथ' आं थांनो खालाबो ओमफ्रायथ' बरसा र' जों बिदि थाङा ओरैनो बै पापिफोरखौ साजा होनानैसो थांगोन जोङो साजाथ' मोननांगौ बिसोर अब्लालाय माखौथो नायबाय थानो बरसा थुदो बिसोरखौ ओरैनो पुलिसनो हरबाल' जाया बरसा जों साजा होथारगोन बिसोरखौ थु बहाथ' गनो बिसोरलाय आहाथ' जुरिया हारसिं बरसा दायो हारसिं बबाव जों दंना दानालाय बहा गबावनोलै? दानालाय सोर बासिबावगोन नोंखौ हा बेनोथ' दाना मा जाबावगोन आंहा मा जाबावगोन आदामोन नोंसोरदि आंखौ ओरैबो हमथाजोब्बाय आं दाना बोरै खारनो हाबावगोन लाब गैया रावबो बासायनो फैला नोंखौ Oh my god बाचाव help बाचाव सेस नों दानाबा सना हा सोर बासिबावगोन नोंखौलाय बेखायनोथ' बुंदों आङो आंनि बेगम साहिबा जादो आरामनो मिथिदो मा बेगम साहिबा ओंथ' आरोलै नोंनोमोन ना बांद्राय दुगि देखायग्राया र'लै खेबसे सौखेथारनोसै आं मानसिखौनो आंनि खावलाया बोबा मा जागोन आदा बिदि दाबुसै आंखौ जोंनि खोथाखौ मानिबानोथ' नोंखौ आरामसे हगारहरगोन ना जों बुजिबाय हा आदामोन आं बोरैबा थैबाय बायबा मा जागोन दिनै आं दानो थैथ'नो बादोंलै थैथ'नोबो बालायलायोना हा आयौ आदामोन बिदिबा आंखौ सौख्रेबजोबथारसिगोन नामा नोंसोरो मा जाबावगोन आंनि जिउआ मा जाबावगोन सोर बासायबावगोन आंखौ बाचाव गय हे बाचाव आंखौ बासाय रावबो बासायनो फैलालै नोंखौ बेखायनोथ' बुंदों जोंजों थुखादोसो मिनिनोसो ओंखारबायलै आं आदा ओइ मानोलै हा जोंजों सौजानानैबो मिनिबावलायदोंसो बियो आदा एसे मिनिना लाग्रोनो आङो र' मा जाबावगोन आंनि जिउआ लाबाव बारबाव आंथ' नोंसोरजों बुजानानै मार मोजां मोनबाय आङो आदामोन जोबोद मोजां मोनबाय आङो नाथायबा खिन्थु नोंसोरखौलाय दाना सोर बासायबावगोन मा होननो सानदोंलै नोङो आल्लाह नोंसो बिदि माबायदि हिनजावलै बेलाय नोंसोर जोंजों नांनो फैबावदों साला हिनजाव आंजों नांनो नोंसोरो आंजों नांनो सिनियाखै आंखो आंनि खोमाया जिजोबगोनलै मा खालामखो आंनि खोमाखौ एथ'बांथो बोलो दंनालै नोंनाव हा हिनजाव बाब्रे आंलाय जेबो रोङा जाम्बि जाम्बिसो दंदोंमोनलायो जाम्बिया माथो देन्जारलै बाब जामायसो आंथ' एसे बोरैबा गिनायबो मोनदोंहाय जोंहा गथ'फोरा बिसोर गाज्रि मानसिनि आखायाव दंजोबोबालाय अब्लाबो जेबो नङा दे माबा मोनसे जाखागोन बियो जोंथ' जोंनि गथ'फोरखौ लांखाजोबखागोन नङा होमबा आंनि फिसाखौसो बेबायदि खालामनो मोनबायना गाज्रि मानसिफोरा बांद्राय गिनो नाङा जामायसो गासैबो थिग जागोन आंथ' जेरैहाय दङ नङाना नाथाय अब्लाबो बेलाय हिनजाव मानसि मा खालामनो हानो दिनै जामायसो जानांगौ आंनि जेरैहायखौ मिथिया खोमा र' एसे उनाव मिथिगोन दे माने आं बुजियासैहाय जामायसो मा होननाय जादोंबा माने गिनांगौआथ' बे गाज्रि मानसियासोहाय आंनि जेरैहायखौथ' दांनानैल' देखायदोंलाय सोरबा हाबाब नंगौ नामा आरोथ' मोननाय मोनबा आंबो नागारथाराहाय बिसोर गाज्रि मानसिखौ र' दोखो मानसिखौ आंबो ओरैनो नागारजाया बेफोरबायदिनो बिसोरखौथ' साजा होआबा नागारजाया
नङाबा जै खनसे बिसोरनो सान्स होदावबाय बेबायदिनो खालामबाय थागोन फैसा दाबिनानै जाग्रा बिसोरो हा आंनि फिसालाखौसो मोनबाय दे जोंबो एसे पुलिस स्टेशननि दसे थाथ'नोसै ना माथो होनो आयु जोंनि गथ'फोरा जोंनो जेबोनो खिन्थाबावाखैसो इमान गिदिर घटना जानानैबो माबायदि सिरि सिरि थाबावदों मा जागोन मा मागोन बेखौथ' साननो रोंला गिदिरफोरनो जेबो खिन्थायालासे गावसोरल' सिरि सिरिनो आरोथ' गथ'फोरखौल' मा बुंनो जोंना बिफायानो हनै बेफोरखौ उनाव सानबाबो जागोन दे माबा मोनसे जाखागोन Allah, uff, Allah re. माबायदि हिनजावलाय बेलाय Allah. नों बायदि फाफि मानसिखौलाय बेफोरबायदिनो खालामाबालाय माथो हामथारदोंहाय मा मोजांसो मोनदों लायो आङो ओइ फाफि मानसि एकदम एम्फौ उरि थैनांगोन नोङो Allah go, मा जाखोलै दासो मोजां मोनथारबाय आङो दासो मोजां मोनबाय आङो नै बिहामजो आथिं आखाइ बुख्रुबना होजोबना बेखौलाय हामादो नायबाय थाबावनो थैखाथारबाबो मोजांसै बेफोरबायदि मानसिया बे बुहुमाव थानो समायखाया आं दानो थैनो गोसो गैथ'वालै मा एसे गोसा बुखोलै आंखौ आदा बेलाय आङो ट्राइसो नायनायदों आयो ट्राइसो नायनो बावदों ओं माथो आदा दाबो आङो बुलायजेनबावाखैनो हा मा जादोंलै बेयो आब्दुल आली आदा माथोलायनो आदाया आंखौ फसायबायनो अब्ला माथो जाखो आदा दिनै हिनजावजों खनसे बुजानायावनो बेफोरबायदि गांलाब जाबाय आदा होमबा लासिं सिं है जायाहाय आदा नोंनियाबो एसेबां आंखौ उरायहोनानै बेफोरबायदिसो बुंबावदों नोङो सोर सानामोन नोंलाय आंखौलाय नोङो मा सानामोन नोंलाय जानला माला सानदों आंखो आखाइ आथिं थानानै मालायनि फैसा जाग्रा नोंसोरो मालायनि फैसा जाग्रा नोंनि आखाइखौथ' बिदिनो आखाइखौनो सिफायनोसै आङो आंखौ हगारदोलै आल्लानि बास्ते आंखौ हगारदो आंखौ निमाहा होदो ना नागारथारनाङा बेखौ दिनैथ' नोंनि आल्लायाबो नोंखौ बासायनो हानाय नङा मिथिदोंना हगारदो आंखौ जेबो खालामनो हाया नोंसोर आंखौ मा खिन्थानाया बारग'गोन ओरैनो मा जानांगौ जाखो आयौ मालायखौ बिसिजोबसिगोन नामालै आंनि खुगाखौ आयदोलै खालामबावगोन फैसा नांगौ नोंसोरनो फैनाय बुरजा बेखौ बै दै थिंजों लांनानै सोमब्रो बुथारनायाहाय दिनै बेखौ फै माबारै फै बेंखौ दिनै थिगसे मानजिखागोन बासन मानजिनाय बायदि आं थाङा होनदोंलै थैनो रोङि आंनि फिसालाखौ किडनेप खालामनो फैग्रा नोंसोरो किडनेप खालामनो फैग्रा आखाइ मानखानानै दंमोन आंनिया आं मानसिफोरखौनो दे आरो बरिया मोजा बिसोरबायदि गाज्रि मानसिया बिदिनो साजा मोननांगौ आरो दे लोगो दङ आइमोन बेहाय बोख्लायना फुटबल गेलेनोसै मानसिखौनो गेलेनो मोनैयाबो गोबाव जाथारबाय फुटबलखौ मा आंखौ फुटबल गेलेनो बायलै दाना मोजां मोनदों मोजां मोनदों एबार फैदोल'हाय नोङो एकदम जिबायदि गोजौआव जोख्रोबगोनहाय आङो आरे मादैमोन आयंमोन आंखौ हेगारदो बिदिबा नोंनि बर'साया मोनफिनबायानो दाथ' खुसि जाबाय न बिदिबा एबार न'आव स्राय थांदोलाय ना माथो होनो मा खालामनाय जादों बेलाय दिनै बर'साखौ आं मोनफिनदोंबाथ' बेफोर गासिबो नोंनि थाखायसो न आया मा होननाय जादों बेलाय इमि देनाय जेरै नों गैयामोन बायदि मा जागौमोन देनाय आंखौ एसेबां माने हेल्प खालामदों नोङो मा रावै आं नोंखौ साबायखर बुंबावनो देनाय जुदि जाम्बि जाम्बिलाय नोंबो नाङा दे बेफोरखौलाय मा खालामनाय जादों बेलाय बे मानसिया सिखार जाम्बि गावनि लोगोखौनो
आइजुरि इमि आइया नंगौखौनो बुंदों नोंनि एसेबां साहस लानानै बेफोरबायदि गाज्रि मानसिजों आंनि फिसालाखौ बासायनो फैदों आइ नोंथ' गोबां मदद होबाय नङाना नङाबा इमानिफ्राय मा जागौमोन देनाय आं जेरै नों थानायखायसो आंबो साहस मोनदों नङाबाथ' आं जेबोखौनो सानना मोनाखैमोन माबोरै मा जागोन आयै दालायथो नोंसोरो न'नि मानसि नङा होमबा आरो गावजों गाव मदद होलायाबालाय अब्लालाय मानिथो आंगो देनाय बास आयै इमि जाबाय दे जाबाय बेसेबांथो बुंबावगोन देनाय दाथ' गासैबो मोजाङैनो मोजां बर'साखौबो जों मोनफिनबाय आरो बे गाज्रि मानसिफोरखौबो जोङो पुलिसनि आखायाव हरनो हाबाय दे आयै जेबो साननांला जानानै थांनायफोरखौ आरो बिदि गाज्रि मानसिफोरखौ साजा होनो बिराद मोजां मोनो आं आयै आरोथ' बुङोना जे जायो मोजाङानो जायो होननानै बेखायनोथ' जोंहा बर'साखौबो मोनफिनबाय मोजाङैनो मोजां बास एबार न'आवल' आरामै थांदो माने जुरि नों थाङा नामा जोंजों जुरियाबा मा होनगोन आयै जानो आरो मा होनगोनबा खोनासंनोसै औ बिहामजो थुदो न'आवनो जयैनो थांफिनदिनि दाथ' आरो नै जों गासैबो दंखाजोबोबालाय ओंथ' जुरि थुदोना बिहामजो दे न'आव थांफिनदिनि थुदो आरोथ' दिनै एसेबां मदद होबाय नों जोंखौ आरो मानोथो न'आव थांफिनबावनो आइ नों गावनि न'आव फैफिनदो आफा आं थांथ'ला नामा एसे उनाव थांनोसै आङो नै आहा मानोथो थाङा जानांगौ जाखो बिहामजो औ बिहामजो न'आवनो थांफिनदिनि दालायथो जों जयैनो फैखाबायबालाय नांथ'ला दे आयै आं एसे उनाव थांनोसै नाथाय बिहामजो मानोथो न'आव थांफिनबावनो देनाय नोङो जोंजों थुफाखादो आंना जुरि थुदोना आं बेसेबां हारसिं बरिं जायो मिथिगौना नोङो दाथ' गासिबो मोजां जाबायना जुरि न'आव थांसै थुदो नै आबा सोरां हा नोंहालाय मानोथो हारसिं सिरि लिंदो नोंना हिनजावा आं लिंनानै मा जानो देनाय आयै थांग्रायानो हनै मालाय नै आइजुरि हा अब्लालाय थांफायोबालाय थांफाखादो माथो होनो दाथ' आरो नै बयबानो लिंजोबथारबायबालाय नांथ'आ दे आयै दे आरो होमबालाय ना जुरि थाङाबालाय माथो दे बिदिबालाय नों माब्ला फैनो गोसो फैबानो जाबाय बिहामजो जों जेब्लायबो नेनानै थागोन आरो जों आसा खालामो जुरि नोंखौ थाबैनो फैफिनगोन होननानै जागोन दे इमि एसे उनाव फैगोन आङो ओमफ्राय दिद' दाथ' गासैबो थिग जाजोब्बायना माथो रावनिबो मोखाङावनो खुसियानो गैया ओमफ्राय दाबो बिहामजो नों जोंजों थुफानाय मोनबासो बांसिन खुसि जागौमोन नङा होमबा आंथ' जुरि नों आंखौ एसेबां हेल्प खालामबाय मा रावैबा थेंक इउ बुंबाव नोंखौ आरे बाबा आं बुंबायना नोंसोरलाय आंनि न'नि मानसिखासो दा अब्लालाय मानोथो थेंक इउ बाव दोननाय दे होमबा जुरि थाथ'दो नोङो आरो थाबैनो फैखा मिथिबायना जुरि आं नोंखौ नेनानै थाबाय थागोन दे जागोन दे माथो सिन्था खालामदों नोंलाय दाथ' आरो नै बर'सायानो दंखायोना नोंजों होमबालाय माथो दे अब्ला जानायसो थाथ'लायदो जोंबो थांदिनि अब्लालाय दे होमबा आबा सोरां दायो न'आव सहैबा फन हरबानो जाबाय जागोन दे आयै बिहामजो दे अब्ला जों थांदिनि दे आयै मालाय थांबायानो बिस्राथ' नै हा जोंहाबो थांदिनि आरोहाय ना बिदि जायालै आयै हाबाब बिदिबा जावैसो न'आव थाङा नामा थांनायाथ' थांगोनब्रा आयै ओमफ्राय मेथाइ जाहोलांदो ना बै फाग्लि हाथायाव ना माथो होनो हाबाब जायाहाय नोंजोंबो दे मेथाइ जालाङोबालाय थुदो जालांनोसै मिस्थि जालांसै मिस्थि जायो दे आयै गासिबो जालांसै होमबालाय दे फैदो होमबालाय थांदिनि माबेरनो मालै मिस्टार ओमफ्राय माथो मारै सफैलायखो नोंहा बेवहाय सफैनाया माने बिदि जादों आरोना जुरि मायदि जादों जेन'बा ओमफ्रायथ' आंथ' गोसोआव दङ आंथ' जेबो खिन्थायाखैमोन नोंनो अब्लालाय माबोरैथो मिन्थिना फैखो नोंलाय बावलाय आंखौ बेयाव फैदों होननानै मिथिनायाथ' मोनथियाखैमोन र' मा होनना बुंबावगोन देनाय मा होनना बुंबावगोन जाखो आंथ' माने जुरिखौ खारफालांसिगोनसो नुदोंमोन नङा होमबा देदो खिन्थादो माथो सानबाय थाखो मा खिन्थानोमोनलाय आरे बाबा बेखौनो नों बेवहाय मारै फैखो देनाय माखासेखौथ' आं मिथिला ओमफ्राय नों मारै सफैखो बेवहायलाय दारि जाम्बिलाय बेखौनो सोंबाय थाबाव नामाब्रा जायखियाथ' दाथ' गासिबो मोजां जाबायना अब्लाबो आरोलै ओमफ्राय नों माबा मोनसे जायोमोनबा माथो खिन्थालासो फैनाय देनाय नों गावखौनो बिराद दुगि साना लादों नामा नों दुगि जायो नामा सोरबा आंलाय बरसाखौसो माने प्रब्लेमाव दं होनना मिथिनायखाय फैबाय आरोलै ओमफ्राय खिन्थानो हायामोन आरोना थोरै नोंबो सोरां बेखौनो सोंबाय थाबावो नामा थुदो न'आव थांसै आंथ' दासिमबो बेखौनो सानना मोनासै नोंसो माबोरै फैखोबा बेवहाय आं खिन्थायाबाबो
बेनोथ'ना नोंखौ सोरजोंबा खारफालांसिगोन नंदोंमोन आं दे आरो न'आव थांनानै रायलायनोसै ना माथो होनो नोंखौ थिखोना लांसैब्रा आं ओइ नोङो जानला मानला गोसोखांखायोलै बियो बेनोसो थाबायनांलाब्रा नोङो नङा माथो नोङो जानला मानला गोसोखांनाया आरो आइयाबो मेथाइ जाहोलाङो होनलाय थांसै ना ओमफ्राय आइयाबा मा खालामफैयामोनथाय बेवहाय मा खालामनो आरोना आंखौनो होसोना फैयाखै बे गावसोरा बुंखायो दा सोरां नोङो